दख'नाखौ बिहैथारनोसैहाय बाल दाखालिनिफ्रायनो थांनो होननानै थांनोनो हायाखै आं दिनैसो थांनोसै गांनै लाबोखागोन आं गांनै दख'ना बिदन गांसे ओमफ्राय बिदिनो गांसे जेनेबा एकदम स्टाइलिश दख'ना लाबोगोन आं मोजांथार दख'ना बिबारिया हराबाथाय दख'नायानो गैला आंहा आलासि उलासि जानो थांबाथाय आंहा दख'ना गांसे गैयालै गानलांनो खथ' दुखु गोनां जिउ आंनि जिउआ आंसो मिन्थिगौ थेवब्लाबो आं आंनि दुखुखौ रावनोबोसो फोरमायबावा आं गावनि गोसो सिङावनो लाखिना दोनो सोरथ' बुजि मोनो दे आंनि दुखुखौ गावनि असे बिमायानो बुजि मोनाबा बुजि मोनग्रा जाबाय खोमा आया दाखालि आंनो थाइसे हरनाया दाखालि साला जांग्रावा होननायखाय रायगोन होननायखाय आं थाङासै एबारावलाय आं थांथारगोनलै न'आवनो थांथारगोन आं मिथिगौ आया आंखौ एबारनिफ्राय रागा जोंनाय नंला आरे फिसौजोबा फिसौलायानो मोनसिगोन मा दंना जानो दे ओरैनो साननैसो रागा जोंना थाबाय आरोहाय रागाथ' जोंखागोन दिनै सनसफिट खायसे सिखावजों फैदों नालाय आंखौ दा बियो मिथियाना जेनेबा आंखौ गोसथोनानै फैनो सानो आयाबो गोरोन्थि गैया आंनियाबो ओमफ्राय दाखालि थेवबाबो थांनो नागिरदोंमोन आङो जांग्रावा बादा होनायखाय थाङाखैमोन एबार खिन्थु हले थांगोन आं गाबोन नङाबा समफोरनो थांगोन बाजै अबावबा थांनो नागिरदों नामा इयो आङो बिबारि बिनानाव लाहानाव थांनि र' दख'ना लायनो बा मा दख'ना आंनो बिबारिया गावनि हाबायाव गिफ्ट उथिनाय दख'ना गांनै हरनो नागिरदों गांनै मानि ओमफ्राय माबा आंनोबो हरगौमोन खोनाना बिबारि आब'आ जाम्बि नोंलाय मानो हरलाबायनो आंनोलाय बियो ओरैनो अननानैसो होनो नागिरदों आं प्रेगनेन्टखाय आरो आंनाव दख'नायानो गैयाना बा आंनोबो जुदि गांसेसो हरनायमोनबा बिबारि आब'आ बै 300-400फोरनिखौ हरबाबो जागौमोन आंनाबो दख'नायानो गैथारा नोंनोलाय मानो हरलाबायनो नङाबा बाजै नोंनो जुदि गांनै हरोबाथाय आं गांसे लागोन दे आंनाबो गैथारा दख'नायानो नोङो मोजांखौ लाबानो जाबाय आं एसे खम दामिखौ लागोन आरो नाङा मा आंनानो दख'ना गैया जादों अबावबाफोर थांबाथाय दख'नायानो गैया आंहा गानलांनो नोंलाय मानो होनो दे आंलाय थेवब्लाबो एसेबां गोनांथि जादों बालाय दख'नानि नोंहाबो बिना लादो गांसे अबावलाय बिलाबायनोलै बाजै गाज्रिसो मोनगोन खोना आरो लाजिनायबो मोनखाङो आरो नोंबो गांनै मानि बिबायबा बेफोरखौलाय मा मोनथिगौ जिखिजाया सोरनोबा दख'ना नांगौ बालाय बिना लाबानो जाबाय गाज्रि मोनगोन मोना बेफोरखौलाय मा मोनथिगौ दा मालाय कत' दख'ना उथिखादो बिनिया प्राइस खमसे खम 50-60 खानसो उथिखादों खोना बिनिया गिफ्टआ मालाय थांसै आं खिन्थु नोंनो होआ दे गब्लि आं बुंखाबाय नोङो गाज्रि मोननाबो लाब गैया मानोना आंहाबो दख'नायानो गैयाबा नोंसा आदा दख'नाखौनो बायना होनो हाया दाथ' आरो बेसेबा फैसा नांगौ थांसै आंहा दख'ना लायनो नोंहा थादो आरो बिनोबा बिना लायथां दानो नाङा दे बाजै बिनो बोरैबा मोनो सोरबा अनना होयोबा लानोसै आरो होआबालाय माथो खालामबावनो आरो आयौ बेलाफाथि बाजैयालाय मानो गांनै मानि बिनांगौ जाखो गांसे बिबानो जायो लाजिनायानो गैया बेहाबो सोरनोबा मायबा मायबि बिबथिंसोयो ना बिगोन खांख्राइ बिगोन थाइजौ बिगोन खान्थाल बिगोन दख'ना बिगोन आंहासो लाजिलायलाङो आंनोबो जुदि बिबारि आब'आ अननानै गांसेसो होनायमोनबा आंनो नांगौ जाथारदोंमोनलै दख'ना गांसे नङा दिनै गोबां नांगौ जादोंमोन आंनो थेवब्लाबो गांसेसो हरबाबो जागौमोन आबा अनसाय नोंखौ आङो दासिमबो गोसोखांबाय थायो नङाबा मैनाथि बिबैखौनो खेबसे फन खालामनि र' खबर लाहरनि आं दासिमबो बोरैबा मोनबाय थायोलै बिसोरखौ सानबाथाय बे आगैयाव बिखियाबो रागा जोंनानै अबाव थायो अबाव थाया जेबोखौनो खिन्थालाङासै फनखौनो हरनि र' खेबसे किजानिबा आबै लानायावनो दंहैयो किजानिबा राजाखौ नागिरना मोनबायानो नागिरना मोनबाबोथ' बिसोर आंनो खिन्थाखाया फन हरनि र' हेलौ आबै मा खबर आं अनजालु आबौ दङ आङो बोरैथ' थाबावनो मोजां नङालै आबौ मोजां नङा ओमफ्राय नोंहालाय माथो खबर दाथ' नोङो आबै गोदान हाबा खालामबावबायना गोदान नङा आबै आगोलनिखौनो लाबोफिनबाय आङो दे मोजाङानो दे आंहासो मैनाथिया गैलालै गोसोखांफ्लांबाय थायो आबौ हराव उन्दुलाङा ओमफ्राय गथ'खौ मोनबायना नागिरनानै आबौ गथ'खौ नागिरना मोनाखै आबै आंलाय सानदों नोंसानासो दंहैयो नामा
अबाव मोनबावनो नागिरना आबौ गैया जोंहानियाव सानैबो गैया सासेयाबो अबाव दंहैयोबा मोनथिला दे आरो नोंथ' बुंबाबो फोथायखाया देनाय आबौ होमबा बिसोरो अबाव थाहैमारनायमोन दाथ' अनसाया गोमाबाय देनाय ओमफ्राय दा अम्बिकाया अबाव दंहैमारो मानो खिन्थाया बियो फैदोंमोन सानसेखालि नाथाय जेबो खिन्थालाङासै बियो मा नोङो मोजाङै सोंनो हायामोन होमबा अबावथ' दंहैमारो बिसोरलाय मोनथियालै आबै मानोबा खिन्थाया अम्बिकाया बेसेबा गाज्रि मोनो आंखौ दा बियो मोनगोनबो दिनै सानसे समाव आं बिसोरखौ मोजाङै बाहायाखैमोन थेवब्लाबोथ' दा मोजां जाबायमोन आङो माथो बुंबावनो आरो आबौ दे आङो आंनियाव फैबाथाय खिन्थागोन दे औ आबै नोंनियाव थांबा खिन्थामार दे बेसेबा गोसोखाङो आं बिसोर सानैखौ गोसोखाङो आंबो आबौ बिसोरखौ दे आबै होमबा उनाव फन हरगोन आं दे बे अम्बिकाया सोरहानाव लांमारदोंमोन अनसायखौ ओमफ्राय दा अनसाया मा जामारखौ ओंखामा जाफैदो र' जागोन र' दसे उनाव लाइमोन आं दिनै मैनाथि बिबैखौ फन खालामदोंमोन अनसायखौ खबर लादोंमोन आं आरो अम्बिकाखौ बिसानि न'आवबो थाङाखैनो मिथिला आरो अबाव गारलांदोंमोन बे गथ'खौ गावगायाबो अबाव दंहैयो खिन्थायाबो नोंनो खिन्थाया आंनोबो खिन्थाया बिखायानो बेसेबा ख्लाब ख्लाब मोनबाय दं आंनिया खेबसे जुदि बिसोर सानैखौ नुनाय मोनबा अब्लासो आंनिया गोसोखौ स्रां मोनगौमोन अबाव दंहैमारो बिसोर मानो खिन्थाया आंनो हा नोंहाबो अनसायखौ फाननो नागिरबाय थायोमोन नालाय बेनिखायनो आगै अम्बिकायाबो शक जाना दं बे नोंखौ फानगोन सानबाय थायो खोना गथ'आ दंसो खोना आंनिबा अबावबा जेनेबा आंनिबा गथ'आ दं खोमा आरो बिसोरजोंनो बेफोरबायदि सानलायलाङो आं मालाबा नोंखौ नागिरगोन साननानै थगायदों खोमा बियो नों दै गोमामारदों खोमा बियो गाबसोदोंना गोमामारनायखायसो बेफोरबायदि गाबदों बियो नङाबाथ' एथ'ग्राब गाबामोन ना नंगौबो जानो हागौ दे आंबोलाय मा बुंबावनो आरो दे बांद्राय टेनसन लाबाय थानाङा माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रि नोंनि गोरोन्थिनि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय मिथिगौ ना नोङो जुदि गथ'खौ फाननो नागिरामोनबा बे अम्बिकायाबो न'खौ गारनानै थाङामोन ना नोंनि थाखायनो जाजोब्बाय आरो दालाय नोंलाय साननालाय मा मोनबावनो अनजालु अनसायाथ' गोमाखाबायानो अबावबा गोमाखौ दा नागिरबालाय अबाव मोनबावनो एसेबां गोबाव जाबाय दासिमथ' मोननांगौमोन ना नागिरनानै औलै लाइमोन गासैबो आंनिनो थाखायनो जाजोबदों आंबो साला फाग्ला थै दे नोङो दायो साननो हागोन दे बाथ्राफोरखौ सिगाङावनो ओंखाम जाग्रो ओंखाम खुरबाय आङो फै बे खिल्लुखौ आंना साननैसो आं बिदि ब्लगखौ खुलिखाला सप्तासे खुलिखाया आंखौ एसेबां गाज्रि सानो बिसोरो बिब' बिफं सालालाय मानो खिन्थाना होनो दे आंखौ खिन्थाजानो गिनानै हाबायाव लिङासै आंखौ बिराद दुखु मोनदोंलै आंखौ बेसेबा फन हरगासिनो बियो आं मिथिखागौ थेवब्लाबो आं बेखौ फन हरनायाव गैया ब्लगखौ खुलिथ'आ आङो सप्तासेथ' ब्लग खालामना दोनखागोन आं बेखौ रायज्लाय सोरजों रायज्लायबाय था लैथोस्रियावनो ओरैनो सोंफ्लानि र' बिबारिया नोंखौ फन हरना हरा होननाथ' मिथिखागौ थेवब्लाबो सोंनाय नायनि र' ओइ लैथोस्रि मायो नोंसोरथ' सिगाङो बिबारिजों नोंजों एसेबां मोजांमोन जेनेबा रायज्लायलायोमोन लोगो बायसि नों बिबादि असे सानना लायोमोन ओमफ्राय दा नोंसोरो सानसेबो रायज्लायमारला नों दै आदा नोङो बिबारिखौ गोसोखांफिनलायबाय नामा गोसोआलाय खांखागोनब्रा सोलाय सोरखौथ' बावनो हागौ रावबो बावनो हाया बाद हो आदा नोङो बिनि खोथा सोंनाङा मिथिबाय लाब गैया बिनि खोथा मिथिनानै मानोब्रा ओमफ्राय आंनिबा नोंजों सानसेबाबो रायज्लायमारो खोमा नों बियो ओइ लैथोस्रि नों बेजों रायज्लायो आं मिथिगौ बिनि बयफ्रेन्डनि नामखौ मिथिगौ ना अबेनि बियो हा बयफ्रेन्ड नङा हौवासो मालायबा हाबायानो जाबाय मा होनदों नोङो बिबारिया हाबा जाबाय मा बुंदों नोङो बेफोरखौ लैथोस्रि नंमारगौ ना मायो हा बिबारिया हाबा जामारबाय नों बोरै मोनथिखौ हा नोंनो सोर खिन्थाखौ बिबारिया हाबा जामारबाय हा बुंनाय औ हाबा जाबायथ' र' नोङो बिबारिखौ बावलांदो बियो हाबायानो जाबाय मिथिबाय माबा आंनि लोगोआसो खिन्थादों आंखौ आं रायज्लाया आंलाय मानो रायज्लायलाबायनो ओइ लैथोस्रि नोङो थगायदों न' आंखौ बियो हाबा जामारबाय जाबायनोलै जाबाय नोङो मोजाङैनो खोनामारदोंना नंमारगौना बिबादियानो मारना औलै आदा हाबा जाबाय आरो माथो नोंनि सिगाङाव बुंखादोंमोननो हाबा जासिगोन होननानै नोंहालाय मानो फोथायनो हायाखै मालायबा गोसथोनाय दङ नालाय हाबा जाबाय हाबा जानोबो बैसो जाबाय नालाय मालाय जाबाय आरो बिबारिया हाबा जामारबाय बा सुरित बियो
बियो हाबा जामारबाय बयफ्रेन्डजों। बेखौलाय मानो आसरित जानांगौ जाखो? बयफ्रेन्डआनो दंखायोबा आरो हाबा जानायालाय मा? गोसथोनाय थाबालाय हाबा जाखागोन। आरो नोंखौलाय बियो बुंखादोंमोनानो माथो गोसथोनाय दङ हाबा जासिगोन होननानै। माखौथ' एसेबां शक जादों आदा? नोङो बेखौ साननानै लाब गैला। नों बाद होदो। दाथ' बिसोरो हाबा जाबायना, बाद होदो। नोंनि थाखाय मोजां खैना नायगोन दे आइया। नायबाय था लैथोश्री, बिसोरखौ आं नागारनायाव गैया। बोदला लाथारगोन, बोदला। आइया, मा बोदला बिलाय? मा बोदला लालाबायनाय जाखो? थै आदा, नोंखौबो आं हालालै। जेनेबा दुनियायाव सिख्लायानो गैला नामा? बिबादिल' दं नामा? दुनियायाव सिख्लाफोरनि आंखाल गैया। बिदि होननानै नोङो गारलायलाय लाबाय थानोसै नामा? गस्ला सोलायनाय बायदि सोलायबाय थागोन नामा? सासेखौनो मोजां मोननांगौ आरो सासेखौनो हाबा खालामनांगौ। मा बेफोरलाय फाल्थु? नोंहालाय बेफोरबायदि सानदोंमोनबालाय बिबारिखौलाय मानोथ' बोसोरसे गाहाम फन हरालासिनो थानाय? नोंनिबो गोरोन्थि दङना दा बेयाव। नोङो दा बुंबा जाया। मा नोंबो बिसोरनिल' साइड जाबाय थायोलै, हा? ओमफ्राय नोंनो सोर खिन्थानाय, हा? बुंदोंआनो माथो। आंनि लोगोनि लोगोआ बुंदों होननानै बिसोरखौ माने सिनायहागौना। ओमफ्राय लैथोश्री, बे बिबारिनि हौवानि मुङा मा मारलै? ओमफ्राय अबेनि? आं मिथिया बेफोरखौ। मोनथिगौ खोनालै नोङो, बुंनाय। नोंलाय दालाय मिथिना मा खालामगोन? दा हाबायानो जाबाय। नांगौ आंनो नांगौ। आं मिथियाहाय मा? नों सोंनाय, नोंनि लोगोनि लोगोआव सों। धै, आंनि लोगोनि लोगोआ बिबारिखौलाय सिनायहागौ। ओमफ्राय हाबा जाबाय होननाल' मिथिगौ। बिनि हौवाया अबेनि, मा नाम बेफोरखौ मिथिया। बिबारि, नोङो थारैनो हाबा जामारबाय। नोङो आं थासान्दियाव नोङो गुबुन सेंग्राजों हाबा जामारबाय। नोंनि बै दाखालिसो मोजां मोननाय सेंग्राजों नोङो हाबा जाबाय। नोंखौबो हले नागारनायाव गैमारालै। ओहो, नोंखौ नागारगोन। नोंनि हौवाखौ नागारनायाव गैया। नोंखौ आं बिधबा खालामथारगोन। आं दा मा खालामगोन? आं ओरैबायदि दुखु, दिनै ओरैबायदि रागा। नोङो आंखौ नागारनानै बै साला सैमासे सेंग्राजों हाबा जामारबाय, कुकुरजों। नोङो नायबायलायाव था बिबारि, नोङो खोब मोजाङै संसार जालांगोन सानदोंना? नाथाय आइदै सिङा सासोबायलै। हायथ'वाखै, आं हालालै। सिं सासोबाय। ओमफ्राय सान्दुंआबो ओरैबायदि गोसाखा, आं हाला मोनबाय। आं हां थोनो मोनजोब्बाय, हायथ'वाखै। आया, बिदिबालाय मा जाबावनोलै बाजै? नोङो दाखालिबो बिदिनो गायनोनो हायासै, 2 घन्टासो जिरायदों। बिदिबा हानाय नंला माथो। आरो नोंखौ लोगोखौनो लानाय नङा, मिथिबाय? माथो खालामबावनो आरो, हायथ'वाखै। आंना अयभास गैयाना बेफोरबायदि, बेनिखायनो आं हाया। नोंसोरो मालाय उन्दैनिफ्रायनो गायोना, बेनिखायनो हायो। आरो सान्दुंआवबो थानो हायो नोंसोरो। आं हाया, आं बोरैबा मोनजोब्बाय। आं बाराबा फिटसो जागोनलै। आं फैनोनो गोसो जाया, मिथिगौना? नोंसोर आदानि थाखायसो आं फैनांगौ जायो। सिख्लाफोरनिया गायनाया मा जाखो? आबैमोन, अननानै आंखौ एसे जिरायथ'नो होनो ना? आं हाला मोनजोब्बाय। बाराबा आं फिटसो जाना थागोन। नोंजोंबो मा जाबावनोलै आबै? हायाबा मानोथ' फैयो? आं फैया होनना बुंखायोलै आबै। नाथाय आंनिया हौवाया फैया होनबानो थखन लानानै होसोयो। आं बेफोरबायदि माइखौनो गायफेरा, सानसेबो आं दुब्लि बारियावनो थांफेरा। आं एसेबां सान्दुं गोसायाव थानो हायालै। गसाइ, मा जाबावनो नोंजोंबो? थां जिराय थां। थेवब्लाबो एसेबां 2 घन्टा मानि जिरायनाङा। बिदिनो आधा घन्टासो जिराय। बेफोरबायदि जिरायबाय थाबा आरो आइ जानाय नङाना जोंफोरनिया। नोंखौ दाखालिबो अननानै 2 घन्टासो जिरायनो होदों जोंफोरो। हागौबा निमाहा होलै आबैमोन। आं मा खालामबावनो दा? आंहा जेबो राहा लामायानो गैलाना। फैया सानबाबो गवा, हौवाया थखन लानानै होसोनो नागिरो। मा साननानैथ' एसेबां बेफोरबायदि न'खराव हाबा जाफैनांगौ नोंहालाय? नोंसा न'खराव एसेबां धोनि, मालाय मोजां सेंग्रा नायनानै नोंखौ हरगौमोन ना हाबा। नों दा फैना लानानै गाब्रबबायना। आब', नों थिग बाथ्राखौनो बुंदों। साजा मोनबायना दा नों हाबा जानानै। हिनजावजों हाबा जाना मा मोनखो नोङो? साजासो मोनबाय। औलै आबैमोन, माथो खालामबावनो आरो, खाफालानो लिरनाय दंखायोमोन खोमा। थां दसे जिरायहैथां, आधा घन्टा। थेंक इउ आबैमोन, थेंक इउ स' माच। नोंसोर आंखौ अनो, नाथाय आंना हौवाया आंखौ अननायानो थाङा, मिथिगौना? आंना बिखुनजोआबो बेसेबां मोजां आंखौ अनो, आंखौ हेल्प खालामनो नागिरो, नाथाय आंना हौवायानो बेसेबा गाज्रि। दे दा नों बेफोरबायदि बुंनायफोरखौ खोनाबाथाय थखन लानानै होसोगोन नोंखौ, मिथिबाय? औ।
ओइ बाजै नोंखौलाय आदायालाय अनो ना अनाहाय? अनालै हायथु आंखौ एसेबो अना। आंखौ रुवाथि बायदिसो बाहायो। बुंनो थाङोबा बियो आंखौ हरावल' एसे अनो। बेनि उनाव आंखौ अननायनि थाङा आंखौ मानसि बायदिनो खालामा। गावखौबा बेसेबां अनोलै आङो, नाथाय आंखौ एसेबो अना। बियो मिथिगौना आं बेसेबा दुखु मोनो। खोनानाय बादिब्लाथ' नोङो माथो ब्रा ब्रासो हाबा जादोंनो बे दावआदाजों। ब्रा ब्रा माने एसे नांज्लायनाय जादोंमोन। सिगाङावलाय गावगायानो माथो आंखौ सिगां मोजां मोनदोंमोन। आंखौ अनना दिन्थिफ्लासैमोन। दा मानो बेफोरबायदि नांज्लायनायाथ' नांज्लायखायो देनाय। जुदि बियो आंखौ थार गोसोजों मोजां मोननायमोनबा आंखौ बियो दासिम निमाहाखौनो होगौमोन ना। मानो निमाहा होनो हायाखै बियो दासिमबो? माने बिनि गोसोआव आंनि थाखाय जेबोआनो गैखाया। आगोलनिफ्राय ओरैनो आंखौ दिन्थिफ्लायबायसो थायोमोन अननाय रखम। टाइम पासनि थाखायसो लादोंमोन खोमा बियो आंखौ। मोनथिलादे आरो माथो बुंबावनो। थेवब्लाबो आंहा एसे भाग्य मोजां, आंनिया बिखुनजोआ मोजां मिथिगौना। आयंआ मोजांखा। दे थांदो थां बाजै, जिरायनोबा जिराय थांदो। 20 मिनिट आधा घन्टासो जिरायनानै फैदो। नङाबा आरो बिगोमायाबो गाज्रि मोनगोन ना। बेफोरबायदि जिरायना थानायफोरखौ नुबाथाय हाजिराखौनो होनाय नङा नोंनो, मिथिबाय? दे होमबा आङो दसे जिरायहैथ'नोसै र'। फैगोन र' आं फैगोन, आधा घन्टासो जिरायनानै फैगोन। दे थां। मा जानो बे सनिया बाजैजोंबो गोसथोनानै हाबा जाबा जानानै नै दा साजासो मोनसोबाय मानसिया। बिबार लानि न'आव फैबाथाय बोरैबासो मोनलायलाङोहाय आं। अबयसे बिबारनिथ' न' नंला बियो, थिल्लुनिसो। थेवब्लाबो बा सनज'फितखौ मोनस्लायस्लाय थिल्लुखौ मोनबानोथ' जायोमोन आङो। आंनिसाय उन्दै देनाय, बहुद उन्दै जागोन थेवब्लाबो आरोहाय। उन्दैबाबो फैगौमोन आरो आं। राज खालामनो हागौमोन बापरे राज बिसानि न'आव। सिगां माबायसिमोन दा माबायसि जालांखो बा आसुरित। साननो गोनांबा आसोलाबाय गोबोरखि मोखांखौ मोनस्लायस्लाय थिल्लुखौनो मोननायबा हामगौमोन ना। खाफालानो गैयाबा माथो खालामबावनोथाय। सनसुफोरनि जायगायाव जुदि आंखौ थिल्लुआ गोसथोनाय मोनबा आं मिनि फैगौमोन ना बे थिल्लुजों। नाथाय खाफालानो गाज्रिबा माथो बुंबावनो। बा एसेबां गिदिर न' आयौ, खम भाग्य गोनां जागोन थिल्लुनि हिनजावा। सोरबा मोनफैयो मालाय। खाफाल नांगोन खाफाल, बेफोरबायदि धोनि न'खराव नों हाबा जानो गोनांबा खाफाल नांगोन। लाफाथि आब'सो माथोबो हराखै? बिबारि आगै नै दानि बावसो फैदों आङो। नोंखौ नायथिंदोंसोमोन आं। नोंसानि न'आ खिन्थु थारैनो दे एसेबां गिदिर गुवारमार। जायबा थिल्लुखौ मोनगोन ना खाफाल गोनां हिनजाव जागोनलै आगै। खाफाल नांगोन थिल्लुखौ मोननांगौबा खाफाल। बेफोरबायदि सोरहानो न' दङ रावबोआनो गैया जोंफोरनि एरियायाव। इस बाप्रे नंगौ नामा? नंगौबोथ' आरो। ओमफ्राय बिबारि बिनानाव नोङो बावबाय नामा? माखौबा आब'? आयौ बावमारबायसो। नोंदि बुंदोंमोन नोंनि हाबायाव दख'ना गिफ्ट उथिबाथाय आंनो गांनै हरगोन होननाया, आं बावबाय नामा? औ आंलाय माला बुंखो? रावगायासो बिबा बिनानै आंलाय माला हरगोन होनना बुंखो दे? हरगोन ना? हरनोबालाय आं लांनोसै। औ जागोन दे। गांनैबा माबा नोंनो गांनै हरगोन ना? नोङो गांसे ओमफ्राय गब्लिनो गांसे होदे। गब्लिनो? गब्लिनोलाय मानो सि। बेना दख'ना दंखासै दे, आंनासो दख'ना गैथाराहाय। आरो नोंथ' गब्लिनो होगोन होनना बुङाखैमोन ना, आंनोसो हरगोन होनना बुंदोंमोन। रखर माबा गब्लिनोसो होनो ओंखारबायहाय। आंसो बिबाय मिसाखौनो बुंफ्रानि र', गब्लिनोबो गांसे होगोन दे होननानै। जागोन दे बिबारि आगै, आं गब्लिनोबो गांसे होगोन। आंलाय होनोनो सानखादोंमोन। ओरैनो बुंफ्लानायानो आङो बेफोरबायदि। मा जाबावनो बेजों, दा मानसिया प्रेगनेन्टबो आरो दख'नाखौबो बिफैबाय। हराबाबो जाया, हरनोसै दे। ओरैनोबाबोलाय दख'नाया बुरजासो मानि उथिखादों र'। हरनोसै दे आरो माथो खालामबावनो, हराबाबो दुखु मोनगोन ना, गाज्रि मोनगोन। आरो अनखांखांबो मोनोलै बिसोरखौबो। दख'नायालाय गैमारा खोना बे लाफाथिनियाबो, गावनि नामाल'सो दङ, बेखौनो गाननाय नुबाय थायो। बाखिलाय बोराय न' गानना थाग्राफोरा बोराय गोजा। हरनोसै दे आरो गांनै, बिनि गांसे गब्लिनि गांसे।
दे होमबा लाफाथियाबो जिरायथ'नाय आङो लायनि दख'नाखौ दे जिरायनोसै दे गाइखेर दङ गाइखेर औ गाइखेर दङ साहा लोंगोनबा दे जिरायथ' साहा लोंगौमोनथ' र' ओमफ्राय मा मेथाइ दङ दङ दहायो टिलुआ सकआव थांनानै सिंग्रा लाबोदोंमोन ना सिंग्राबो दङ ओमफ्राय बिस्कुटबो दङ दे होमबालाय जिरायथ' खोब माखौबा आंखौ दिनै साहा जासिलायाखै आरो आंखौ सिगां लोंनो होननायखाय जासिबाय हाबा जानो मोननायखाय बेबोलाय घोमोन्दि जाबाय नामायोहाय साहा जासिनो बावग्रा जाबाय खोमा जाबावनो थै थेवब्लाबो एख' नङा दे इसोरखौ एख' मोनो आं बिनाबो जानो हायो आं बिसोरनियाव लासै आं